समाजनि आफादगिरि आरो दायो दुलाराय बर' हारिमु आफादनि बोसोनगिरि थाइजाम सार रजनी स्वरगियारि बिथांमोना बयबो अननानै एसे आखाइ खबनानै होनायाबो रजनी स्वरगियारि बिथाङा दिनै बेयाव बेखेव बुजिनायनि हाबाफारियाव बिबुंथि लाखिनायनि सिगां जोङो आलारि फोजोंगोन बे आलारि फोजोंनायाव बिथांजों लोगोसेयै थादेरगोन बिथां माने सेरजा आरो सिफुं दामगिरि फोरोंगुरु हिसाबै बिथां दिपुराम बर' बिथांखौबो आङो जौ समाव थांनानै आलारि फोजोंनाय हेफाजाब होनो थाखाय खावलायदों आरो बिथांजों लोगोसे थांफागोन माने कथक मोसानायनि फोरोंगुरु बिथां सम्राट चौधुरी बिथाङा रिसार्च स्कलार बिथांखौबो आङो माने जौ समाव थांनो थाखाय खावलायदों बिथांजों लोगोसेयै भारत नाट्यमनि मोसागिरि फोरोंगिरि बिथां के प्रमिला अर्थात प्रमिला मिस प्रमिला कुमारी बिथांखौबो आङो जौ समाव थांनो थाखाय खावलायदों बिथांमोनजों लोगोसेयै बे आलारि फोजोंनायाव थाफादेरगोन बे फसंथाननिनो गोरायुं साश्री बसुमतारी आरो बे खामानियाव हेफाजाब होगोन मावसुमा बसुमतारी आलारि फोजोंनायाव दा आङो आलारि फोजोंनाय खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय आलासिखौ बरायना लांनो थाखाय आङो खावलायदों दानिया उननि जेनोखि हाबाफारि बे हाबाफारिखौ बेखौ गथायनो थाखाय आङो माने बिबान होनानै दोननोसै बिथां दैमालु बसुमतारी सालबारि जिल्ला हारिमु आफादनि नेहाथारि बिथांमोना माने एंकर हिसाबै दिनैनि बे हाबाफारिखौ मावलांगोन बिनि उनाव बे बिथांजों थादेरबावगोन करमजित ब्रह्म बड' फक पारफर्मार्स आरो मा होनो संगालि आरो बे करमजित ब्रह्मआ संगालि बर' सावथुननि एक मेइन हिर'नि फिसाज्लानो गोदान हारिमुआव दं दानिया जोंहा आलारि फोजोंनायनि जा हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो फोजोबबाय बिनिफ्राय जोंहा गुबुन गुबुन आवाज बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरग्रोनाय जाबाय बे नब्लाङाव जिरायफैनाय गासै आंनिख्रुइ उन्दैयानो गोजा आंनि अनजालु फंबाय देवेन्द्रजित बसुमतारी अनजालु बियादै फिसा अश्विनी बर'
कमल बसुमतारी आरो बेनिफ्राय दिपु बसुमतारी बिथांमोनखौ आङो आंनिफ्राय अननाय बावहरग्रोनाय जाहैबाय लोगोसेयैनो बेयावहाय नुजाफैनाय बाथि बर'नि मोसानाय बाहागोआ जाहैबाय रायजो जानाय मोसानाय बे रायजो जानाय मोसानाया जाहैबाय माइ गायनाय ना गुरनाय बिब्दिखौ रायजो जानाय मोसानाय होनो जे बर' बे 5 रोखोमनि मोसानाय हुदा दं आरो बाहागो दं दा बेफोर गासैखौ खायसेखौ सेमि क्लासिकेल लाव लांनो नागिरनाय जादों आरो खेराइखौ जोङो इस्टाब्लिश खालामनो नागिरथारनाय जादों आरो बेनि उनाव जोङो हादोरजों सोमोन्दो लाखिनानै हादोरनि आबहावाखौ लानानै हादोरजों गोरोबना थानानै जिउ खुंनांगोन जेला हादोरारि मुंदांखा बिखात मोसानायफोरखौबो जों सोलोंनाया जोंनि कारनै बिबान दं दा भारताव गनायजानाय शास्त्रीय संगीतआ 8टा दं बेयावनो जोङो भारतनाट्यमखौनो हमनो हागौ तामिलनाडुनि भारतनाट्यमखौ जोङो मिथिनो मोनो बिब्दिनो 8टा दं नै जोबथारनायाव डक्टर भुपेन हाजरिकाया संगीत नाटक एकाडेमिनि बिबानगिरि जानायाव असमियानि सत्रिया नृत्यखौ गनायनानै लादों संगीत नाटक एकाडेमिया बेजोंहाय 8टाल' दं जोंनि गेजेराव आं गासैखौबो गोसोआव गैजोबा आं मख'नानै होनि क्लासिकेल मोसानाय क्लासिकेल डान्सार्स अफ इन्डिया भारतनाट्यम तामिलनाडु कुचिपुडी अन्ध्र प्रदेशनि कथक उत्तर प्रदेशनि कथकआ जोंथ' कथक सिखायबाय थायो पाठशालायाव थाङै दा सायास्रिया मोनफैबाय नालाय बहाय बेयावबो थोजासे गियान दंखायो नालाय कथकबो बेयाव सिखायगोन आरो आं सानदों बेयावबो कथकनि एक्सपार्ट निश्चय फैखाथारदों बायजोनिफ्राय बिब्दिनो कथाकलिया केरेलानि बै जे खुगायाव मुकुट रखम गाननानै कृष्णनि राधानि फाव होयो बेनो जाहैबाय कथाकलि बेनिफ्राय मणिपुरी नृत्य दं मणिपुरनि अति डिसिप्लिन आब्रुथि गोनां मणिपुरी नृत्यआ बिसोरनाव दंबायो लाइहौराबो दं आरो मोजां खल दामो बिसोर बिब्दिनो मोहिनीअट्टम केरेलायानो मोननै बे मोहिनीअट्टम मोननायाबो केरेलानिनो क्लासिकेल डान्स बिब्दिनो ओडिसी नृत्य दं ओडिसीया उड़िष्यानि आरो जोबथारनायाव सत्रिया नृत्य बे हंकर माधवनि अबदान सत्रिया नृत्यआ दा गनायजाबाय नेशनेल डान्स हिसाबै गनायजाबाय बेखौ क्लास लानो हागौ दिल्लीयावबो प्रीत बिहाराव बेनि अनुष्ठाना दं दिल्ली प्रीत बिहाराव गतिके बेयाव क्लास लानो हागौ बिदेशनिफ्राय फैयै बे प्रीत बिहाराव बे 8टा जिथु 8टा
जा नेशनेल डान्स दं बेखौ क्लास लाफैयो गुबुन गुबुन हादोरनिफ्राय फैनानै बहाबा रासिया आमेरिका इंलेन्ड इत्यादिनिफ्राय फैनानैबो बेयाव क्लास लाफैयो बिब्दिनो दंबायो जोंनि सेराव नागालेण्ड नागा हो बिसोरनिबो नृत्य जायखिया जायाथों ओजोंहालागै आङो मानबायलांनो सानाखिसै दिनै नृत्यसाया बे फसंथाननि जरियते सिमला हुजुआयाव सेथि खेबनि थाखाय मावबादा खुलिनानै मोसानाय क्लासिकल डान्स आरो बेनिफ्राय दामनाय देनाय आरो बेनिफ्राय फक डान्स जोंनि दोरोङारि मोसानायखौनो होनदो बिब्दिनो बेफोर गासै दामनाय देनाय मोसानाय इत्यादिफोरखौ 15 खालारनिफ्रायनो थांनाय 15 खालारनिफ्रायनो मेनि फोरोंबोदोंमोन वर्कशप खालामनानै आरो दिनै जोबथा मैया जोबनानै थांबाय दिनै मैयानि जोबथानि सान महरै दिनै मोनसे फोरबो खुंनाय जाहैबाय आरो बे फोरबोआवनो गासै मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय बेखौ बेसेखिनि फलप्रफु हिसाबै फ्रुटफुल हिसाबै खामानि मावनो हाखो फरायसा फरायसुलिफोरा मोसाग्रा दामग्रा देग्राफोरा बेखौनो लानानै दिनै मोनसे कम्पिटिसन जागोन अस्तादफोरनि प्रेजेन्सआव गतिके इनायनो मोजां बाथ्रा बे मोनसे थुलुंगाथाव बाथ्रा गतिके मोजाङै मोजां जालांथों नृत्यसाया अनुष्ठान एबा फसंथाना सिमला हुजुआयाव इयुननि थाखायबो जोंनि थाखाय समाजनि थाखाय बिसेस बर' समाजनि थाखाय मोनसे गोग्गोम सम्पद जानायनि अनगायैबो बेयाव जोबनायाव गासै बिथिंखौनो लानानै गुवार सानथाइजों दावखोबोनो सानदों जेला सायास्रि बसुमतारिया बेखौ मोनसे इउनिभार्सिटि लेभेलालागै लांनायनि सिमांखौ दिनैनिफ्रायनो सिमांखौ नुनाया गाहाम आरो दिनैनिफ्रायनो बे थिरांथाखौ लानाया गाहाम आं बेखौनो आसा थिबाय मोनसे बिषयावनो मोनफा कलेज दामनाय बा दामनाय मोसानाय बा मोसानाय मोसानायावबो कयेकटा थायो बेयाव आरो फाइन आर्ट्सबोसो दंदेरो गतिके एतखिनि बुस्थुखौ जुथायै जुदि दाबसे जायगायाव फोरोंनायनि बेबस्था खालामोबा definitely it will convert into a university. बे university concept दा दावखोलांदों आङो गोरबोनिफ्राय इसोरनाव बोर बिबाय जाहाथे सायास्रिनि सिमाङा थुंनामैनो गोसारनानै जोंनि ओनसोलाव मोनसे गोग्गोम गोहोम खोख्लैनो हानाय फसंथान जानानै फैयो जौगाबोयो बेखौनो आसा थिनानै दिनैनि बे हाबाफारियाव आंखौ बेखेवगिरि हिसाबै लेंहरनायखौ साबायखर बावनानै दिनैनि बे हाबाफारिखौ आङो बेखेवबाय होननानै मख'नाय जाबाय गोजोन्थों।